खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 फेब्रुवारि 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। सोरजोंबा माबा जाहोनाव लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानांगोन। सुथुरा बांनोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि बोलोआ नाथाय मानोबा लोरबां जानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। माबा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो दिनै फोरमायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागौ। समाजावबो मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। बिसि फिसायनि गेजेरावबो मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा दिनै खरसाया बांनोबो हागौ मोननो गोनांथारखौबो दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गोबां धोन खहा जानांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाय थागोन बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननो हागौ नाथाय बहाबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननो फैनो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों